दैमारी किन्तु এই চুক্তিখনত তেওঁ মানে যথেষ্ট মানে সহায় কৰিছে। তেওঁ যদি জেলত থকাৰ পিছতো তেওঁ কনভিক্টেড, জেলত থকাৰ পিছতো তেওঁ যদি এই চুক্তিখনত মানে আপোনাৰ মত নিদিলে হয় আৰু স্বাক্ষৰ নকৰিলে হয় তেতিয়াহ'লে এই চুক্তিখন নহ'লে হয় আৰু তেতিয়া পূৰ্ণাংগ পৰ্যায়ত আজি যিটো শান্তিৰ কথা আমি কৈ আছোঁ এই শান্তিটো নহ'লে হয়। আজি खोथाया खिन्थु बिफ्रुबाय, शान्ति फैबाय जों बिटिआर एकर्ड खालामनायजों शान्तिया फैबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड हालामाव फुरा जिखुनु हक जाति जनगोष्ठिया थाया मानो जोंनि बड'लेण्डआव शान्ति फैबाय। एबा बिटिआरानो जोंना गोजौ लेभेलनि एबा बड'लेण्डआनो मोनखाबाय। बै समाव बुङाखै होनबा? दा शान्तिया सोरनि थाखाय जादोंमोन? बे बिटिआर एकर्डआ सोरनिमोन? बेखौ बुंदों बिस'जित दैमारी सारा। आसामनि लेजिस्लेटिभनि स्पिकार बिस'जित दैमारी सारनिफ्राय खोनासंनानै ला। কিন্তু এই চুক্তিখনত তেওঁ মানে যথেষ্ট মানে সহায় কৰিছে। তেওঁ যদি জেলত থকাৰ পিছতো তেওঁ কনভিক্টেড, জেলত থকাৰ পিছতো তেওঁ যদি এই চুক্তিখনত মানে আপোনাৰ মত নিদিলে হয় আৰু স্বাক্ষৰ নকৰিলে হয় তেতিয়াহ'লে এই চুক্তিখন নহ'লে হয় আৰু তেতিয়া পূৰ্ণাংগ পৰ্যায়ত আজি যিটো শান্তিৰ কথা আমি কৈ আছোঁ এই শান্তিটো নহ'লে হয়। আজি আমি চবে কৈ আছোঁ আমি শান্তি আনিছোঁ, কিন্তু ক'বলৈ গ'লে শান্তিটো কাৰ কাৰণে হৈছে যে আমাৰ যিসকলে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছে NDP, এই ৰঞ্জন दैमारी, গোবিন্দ বসুমতাৰী বা যিসকল আছে তেওঁলোকে মূল খুঁটিলৈ ঘূৰি অহাৰ কাৰণে আজি শান্তিটো হৈছে। তাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাব লাগিব ৰঞ্জন दैमारी ডাঙৰীয়াক। হিংসা আৰু সন্ত্ৰাসৰ পৰা বৰ্তমান বড়োভূমিত উভতি दैमारी। ৰঞ্জন दैमारी কিন্তু এই চুক্তিখনত তেওঁ মানে যথেষ্ট মানে সহায় কৰিছে। তেওঁ যদি জেলত থকাৰ পিছতো তেওঁ কনভিক্টেড, জেলত থকাৰ পিছতো তেওঁ যদি এই চুক্তিখনত মানে আপোনাৰ মত নিদিলে হয় আৰু স্বাক্ষৰ নকৰিলে হয় তেতিয়াহ'লে এই চুক্তিখন নহ'লে হয় আৰু তেতিয়া পূৰ্ণাংগ পৰ্যায়ত আজি যিটো শান্তিৰ কথা আমি কৈ আছোঁ এই শান্তিটো নহ'লে হয়। আজি আমি চবে কৈ আছোঁ আমি শান্তি আনিছোঁ, কিন্তু ক'বলৈ গ'লে শান্তিটো কাৰ কাৰণে হৈছে যে আমাৰ যিসকলে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছে NDP, এই ৰঞ্জন दैमारी, গোবিন্দ বসুমতাৰী বা যিসকল আছে তেওঁলোকে মূল খুঁটিলৈ ঘূৰি অহাৰ কাৰণে আজি শান্তিটো হৈছে। তাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাব লাগিব ৰঞ্জন दैमारी ডাঙৰীয়াক। मेन बिस'जित दैमारी सारनिफ्राय जुदि खोनानाय बायदिब्ला खोथायाथ' थारैनो सैथो। बिटिआर जे एकर्डआ बे मोनसे बर' पिस एकर्ड, बे पिस एकर्डआव जाहैबाय मोनसे बर'नि रिभलिउसन पिस एकर्डआव मानो दिनैसिमाव शान्तिया फैबाय। दासिमाव मानो शान्ति फैयाखै? मानो रन्जन दैमारी मेन NDPनि फाउन्डार जे बर'नि बड'लेण्डखौ स्ट्रागल खालामजेनग्रा, बर'नि बर' जाथिनि थाखाय थै बाउसोमग्रा, बेखौ जे गोविन्दमोन बायदि एबा प्रमद बर' सारमोन बायदि बिसोर गाहाय लेभेलाव रन्जन दैमारीखौ डमिनेट खालामनानै दोननायसो जाहैबाय, नङा होमब्ला? अब्ला रायजोफोर, अब्ला खोथाखौ बुजिनो हायै जेबो गैलिया। फैबाय थानाय जे BTC बिसायख'थि, बे BTC बिसायख'थियाव जे नै दा फैबाय थानाय गोदानै जे दाजानाय EPB, बे हानजाखौबो देरहाहोनांगौ एबा भट होनानै रायजो राजाया मोनसे जौगा थाखो फारसे लाबोनांगौ होननानै सानो आरोखि। अब्ला बे EPB जे हानजाया बै जे मानाव गेदेर अनजालि दैमारी मेदामा रन्जन दैमारी सारनिनो बिनानाव, जे बे जुदि बर' हारिया जोंनि बर' रायजो राजाफ्रा जे मेसेबनानै जुदि जे बे गोदानै दानाय जे हानजायाव जुदि होयोबा निस्सय रन्जन दैमारी सारा पलिटिकेल जे थ्रुयै थाबैनो जोंनि रायजो राजानि सायाव गोबां खोथा बुंफैनांगौ दङ। गोबां खोथा NDPनि फाउन्डार रन्जन दैमारी सारा बर' जाथिया मा रोखोमाव अलखदाव गोलैयामोन, बर' जाथिया मा रोखोम गोदो गोदाय मा रोखोम नासयजायामोन, आरो जे NDPफ्रा मा रोखोमाव जों बर' रायजो राजाफोरनिफ्राय पाब्लिकफोरनिफ्राय बिसोरना दाहार जानानै थाबाय, बे दाहारखौ माब्रै सुखायबावगोन, बिनि खोथा दं। रायजोफोर नोंथांमोनहाबो अननांगोन।
बिसुजित जे दैमारि सारा जे बुंनाय बायदिब्लाथ' निसय दानि जे गभार्नमेन्ट सरकार सोलिबाय थानाय बे सरकारनियाव गोबाङैनो भुल दं होननानै सानजायो ना। जोङो माखासे बुस्थुखौ जाय दायखौ नुयोब्ला जे खोथाजों खारिक बुङोब्ला बे मानसिखौ नंखाय खोथा बा सोरबा जानला मोनला खोथा बुंदों बा गोदाव सोराव खोथा बुंदों, बियो मोनसे जाथिनि थाखाय जेबो मोनथिया, संबिधाननि थाखाय जेबो मोनथिया, बेफोरबायदि खोथा सोरबा डाइरेक्ट बैफोरबायदि मानसि दं गावनि पलिटिकेल सेल्फ इन्डिभिजुअल गावनि न'खरनि थाखाय गावनि पार्सनेल थाखाय खामायग्रा मानसियासो बेबायदि खोथा बुङो। खिन्थु हारिया बबेबा अलखदजों थाङोब्ला, खिन्थु हारिया सोरबा बायदिया जायफोर स्ट्रागल खालाम बैफोरबायदिखौ बख'नो हायैयाव सोरखौबा आसि थुनानै बुंनायनि बा सोरखौबा थांखिनानै बुंनायाव मा भुल दङ? जायहा गोथाव जाबाय थादों, थगाय रायजोफोरखौ दोनबाय थादों, बेफोर दोनबाय थानाय मानसिखौ बयहाबो रायजोआ बुंनायनि मोन्थाय दङ, नङा होमबा रायजोफोर? दा फैगौ जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव जोङो जाय राजखान्थिया जोंनि बर' रायजोनि थाखाय गांनाय उखैनायखौ नायगोन एबा बर'नि मोजां लाबोगोन, जोङो बे हानजाखौसो देरहाहोनांसिगोन रायजोफोर। अब्ला जे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जे नोंथांमोनहा सोर हानजानो भट होगोन, नोंथांमोनहा निस्सय सानदो आरो नोंथांनि गोसो बायदियै अनुमति बायदियै नोंथांनि बिलु गोनां आखाइखौ जेनो मोजां जोंनि थाखाय सोर बर'नि थाखाय नायगोन बेखौ नायनानै नोंथांमोनहा भटखौ होबानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय।